बिटिआरनि सामाजिक आरो राजखान्थियारि जे थासारि बे थासारिखौ लानानै जि सावरायबाय थानाय जेफोर खोथा बाथ्राफोर आरो जेराव मोननै राजखान्थि दोलो बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों जोनोम मोननाय आरो बे सोमावसारनायाव दैदेनबोनाय नेतृत्व होनाय दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि गेजेराव जि खौसेथिखौ लानानै बुजाबुजिखौ लानानै नैबे साननैसोआव जायफोर खोथा बाथ्राफ्रा दिनै मिडियायाव दान्थे बिदान्थे बा गावबा गावनि खोथाफोरखौ जेरैबायदि प्रेजेन्टेसन बा बुंलायनाय जि थासारि आरो बे थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथिं बा मेटाराबो बारम्बार फैबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे खोथाखौ स्पष्टयै आङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो खौसे आवगायलांनायखौ जों लुबैयो। बड'फानि जे आदर्श बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ, थां आरो थांनानै थानो हो आरो माहारिबाद जातीयताबाद जातीय चेतनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावबोदों। दा बेखायनो थांनाय 2024 सननि आगस्ट दाननिफ्राय 2024नि डिसेम्बर दानसिम इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि गेजेराव बुजाबुजिनि आधाराव बबेबा मोनसे बिन्दोआव सावरायलायनानै खौसे आवगायलांनो हायो नामा? मोननै दोलोनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ, हाइस्ट लेभेलनि जायफोर दैदेनगिरि दङ, बिनि गेजेराव सिलिगुरियाव, गुवाहाटीयाव, क'क्राझाराव, बङाइगावनि चिरांनि धालिगाव बे सावरायलायनायफ्रा जादोंमोन। सावरायनायनि जि बिथिंफोर जथेस्थ' पजिटिभ आरो बे सावरायनायाव जोङो मोननै जि आनसलिक जि दोलो रिजनेल जि पार्टी दङ, बे पार्टीया खौसेयै 34 इयार्स सोमावसारनायनि उनाव संग्रामनि उनाव मोननाय 5000नि बारा जि मुंख्लं जालांबाय, जि शहीद जालांबाय आरो जि मोनसे भायलेन्सनि जि मोनसे ब्लाडशेडनि जि मोनसे चेप्टारमोन, बेखौ फोजोबनानै बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथानि उनाव खौसेयै जोङो बर' हारि दानायनि थाखाय, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय माहारिबादनि आधाराव गासै 35 लाख जाति जनगोष्ठीखौ लाफानानै बर' हारिनि लिडारशिपआव जोङो खौसे आवगायलांनो हायो नामा? बेनो गुबै मोन्थोरमोन। नाथाय फैयै फैयै बे हाबाफारियाव, बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैखोमै जों बिफाव लादोंमोन। मोननै दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि लेभेलावबो सावरायलायनाया जादोंमोन आरो फैयै फैयै डिसेम्बर दाननि उनाव बे सावरायनाया थाबथादों। दा बेखायनो दिनैनि समाव जोङो नुदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा फिन खेबसेबाव खौसेथि, गोरोबलायनाय, बुजाबुजिनि खोथाखौ रायखांदों। मानगोनां प्रमद बर' आथिखालनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो बे खोथाखौ रायखांदों आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा रायखांदों। दा बेखायनो जों खावलायगोन जे दान्थे बिदान्थेया मोनसे मार्जित मोनसे सिस्टेम आरो मोनसे संजमनि गेजेरजों जाहाथे जालायो, खोथा बाथ्राफ्रा जाहाथे गाज्रि लाइनाव थाङा। खारन जों दिनैबो हास्थायो, दिनैबो लुबैयो जे 34 इयार्स आन्दलननि बिनिमयाव मोननाय जोंनि जि सेल्फ डिटारमिनेसन, जि आत्मनियन्त्रणनि जि मोनसे 6 शिड्युल, जि बिटिसि बिटिआर, बेखौ जोङो बोरैहाय मजबुतै रिजनेल राजखान्थि दोलोनि आवथायावनो जों लाखिनानै दोननो हायो। आरो जायफोर राष्ट्रीय दल दङ, दिनै सेन्ट्रेलाव बिजेपि, स्टेटआव बिजेपि आरो मोनसे समाव बिपिएफ हान्जायाबो बिजेपिजों लोगो जानानै सरकार सालायदोंमोन स्टेटआव, काउन्सिलाव। मोनसे समाव कंग्रेसजों लोगो जानानै सरकार सालायदोंमोन आरो दिनै इउपिपिएल दोलोआ बिजेपि दोलोजों बुजाबुजिनि आधाराव सरकार सालायगासिनो दङ। जायफोर नेशनेल पार्टी बिथांमोना जेब्लायबो रिजनेल पार्टीखौ सहाय खालामगोन, मदद खालामगोन, आशीर्बाद होगोन आरो बुजाबुजिनि आधाराव मालाबा सरकार सालायगोन। बेयाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। खिन्थु खोथाया जाहैबाय जे जोंनि जि सेल्फ डिटारमिनेसन, जोंनि जि बिटिसि बिटिआर जि 6 शिड्युल आरो बे 5000 शहीदनि बिनिमयाव मोननाय जि
एरेन्जमेन्टखौ जोङो जुदि मजबुतै खौसेयै बर' जातीय स्वार्थनि थाखाय जोंनि जिखिनि मोनथाय अधिकारखौ लानानै जों जुदि हाबा मावलांनांगौब्ला थारैनो गोलाव समसिमहालागै बर' हारिनि जायफोर दैदेनगिरि आन्दलननि गेजेरजों फैनाय दैदेनगिरि आन्दलननि गेजेरजों जोनोम जानाय बे हान्जा बे दोलोफ्रा पार्टिफ्रा खौसे आवगायलांनानै जुदि सासन खालायोबा सरकार सालायोबा बा बेखौ रायजो राजानि इकुवेल राइट्सनि जास्टिसनि थाखाय हाबा मावोब्ला थारैनो बेयाव बर' हारि आरो गासै हारि माहारिनि मुलाम्फाया जागोन। दा बे खोथाखौसो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव हांख्रायदोंमोन। हांख्रायनाय बायदि खौसे बयबो बाहागो लादों आरो सावरायनायनि बेलायाव सावरायै सावरायै जेला मोनसे लेभेलसिम सहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमदों आरो जि लोगो हमनायाव रबिराम नार्जारि मानगोनां एमएलए बिथां खाम्फा बरगयारि मानगोनां बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारि हाग्रामा महिलारि जों साब्रै जयै बे सावरायनायाव जों बाहागो लादोंमोन आरो बिथाङा जथेस्थ पजिटिभ खोथाखौ बे समाव बुंदोंमोन। बे एखे खोथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मानगोनां प्रमद बर' आथिखालनि बिटिआर चिफ बिथांजों जों सावरायदों आरो बिथाङाबो जथेस्थ पजिटिभै बे आवगायलांबाय थानांगौ आरो बबे बिन्दुआव सावरायनायनि आधारा जि मोनसे मेकानिजम जि मोनसे परिबेस जिखौ जोङो बिल्डआप खालामनो हायो बिनि थाखाय परिकल्पना खालामनांगौ बा सावरायनानै लामा दिहुननांगौ बे खोथाया दङमोन। नाथाय फैयै फैयै नुबाय जे सिडली बाइ इलेक्सननि उनाव मोननै दोलोनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गुबुन गुबुन लेयाराव दान्थे बिदान्थेया सोलिबाय, नांलाय खमलाय थासारिया सोलिबाय आरो बे दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय खोथा बाथ्रानि जि मोनसे संजम गैयैनि थाखाय बे सावरायनाया बिनस्थ जादों। बे सावरायनायनि परिबेस थासारिया नस्थ जादों। नस्थ जानानै दिनैसिमबो बे थासारिया बे लेभेलावनो थादों। दा बिसायख'थि फैगासिनो दङ। 1-2 मासनि गेजेराव बिटिसिआव बिसायख'थि जागोन। बे बिसायख'थिखौ लानानै फिन खेबसेबाव दिनै खौसेथिनि बाथ्राया प्रायरिटियाव ओंखारदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 13 जुलाइआव बर'नि गासै माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै जोंनि एक्स बिएलटि एक्स एनडिएफबि आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद आबोफ हारिमु आफाद जातीय दल संगठनखौ लानानै 14टा दल संगठनखौ लानानै जोङो सावरायदों। सावरायनायनि गेजेराव बयनिबो खोथाया बेनो सामाजिक भाबै राजनैतिक भाबै बर' हारिनि भबिष्यत आरो गेरेमसा बर' माहारि दानाय बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रिजों हाबा मावलांनांगौबा जों खौसे आवगायलांनांगौ आरो बेखायनो बर' आन्सलिक राजखान्थि दोलोफोरखौ जों खौसेयै ज' आवगायलांनो थाखाय खावलायनांगौ बे खोथाखौ बयबो बेयाव बुंदों आरो बे खोथाखौनो लानानै 14 तारिख जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव गासै जिल्ला साब डिभिजन हेडक्वार्टाराव हाजार हाजार लोब लोब बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला गुबुन गुबुन माहारियारि आफादनि गौथुमनि दैदेनगिरि आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा राजा लामायाव माने बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ आरो थांनानै थानो हो बड'फानि मोन्थोरखौ अख्राङाव बाराव आरो माने गासैबो लेभेलाव बे आवाज आरो स्ल'गानखौ होदों। बे मानसिफोरा अरुणोदय नागिरनानै फैयाखै। बे मानसिफोरा आइवाइ न' नागिरनानै फैयाखै। बे मानसिफोरा आइबिएस स्किम नागिरनानै फैयाखै। हारिनि खौसेथि हारिनि थामोनथा रैखाथि आरो हारिया खौसे आवगायलांनांगौनि थाखायसो बयबो बे रेलियाव हाजार हाजार बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एबसुनि मावथिफ्रा बाहागो लादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे दिनैनि जि थासारि सामाजिक भाबै समाजाव गावस्रा गावस्रि जोंनि हाबा हुखा जोंनि श्राद्ध जोंनि मेल मिटिं गामियाव सोलिनाय जोङो दिनै खौसेयै जिरायलाया खौसेयै थांलायलाया आरो राजखान्थियारि जि मोनसे अस्थिरता माने पलिटिकेल जि मोनसे इनस्टेबिलिटि आरो जोंनि गेजेराव मोनसे सामाजिक जि संघात दैदेनगिरिफोरनि गेजेराव हान्जाफोरनि गेजेराव जि मोनसे संघात बेखौ जों मालाबाबो लुबैया। जों जेब्लायबो खौसे आवगायलांनो लुबैयो। दा बेयाव आङो खावलायगोन जे जों जि मोनसे सेटआप जि एरेन्जमेन्टखौ जों मोनबाय बेखौ जोङो मजबुतै आवगायलांनांगौब्ला आन्दलननि गेजेरजों जोनोम मोननाय राजखान्थि दोलो इउपिपिएल बिपिएफ आथिखालाव गोदानै जोनोम मोननाय एपिबिसि दोलोआनो जाया मानो जों खौसे आवगायलांनांगोन आरो राष्ट्रीय दला
जोंखौ जेब्लाबो मदद होनांगोन, आशीर्बाद होनांगोन, हेफाजाब होनांगोन। खारन दिल्ली आरो दिसपुर नङाबा मोनसे काउन्सिलखौ सामलायनाया, काउन्सिलखौ दैदेननाया, काउन्सिलनि जौगानाय बे 35 लाख जाति जनगोष्ठी बर' हारिनि हप्स एन्ड एसपिरेशना दिल्ली आरो दिसपुरनि हेफाजाब आरो आशीर्बाद नङाब्ला मालाबाबो बास्तबाव बेयो जानाय नङा। गोदोबो होदों, दिनैबो होनांगोन, इयुनावबो होनांगोन। नाथाय जोङो जोंनि माखासे बिथिंखौ लानानै जों आवगायलांनायनि थाखाय जोंहाबो एजेन्डा थानांगोन। दा बेखायनो नैबे राजखान्थियारि जे थासारि, दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौनो खावलायो जे बर' हारिया लुबैयो, रायजो राजाया लुबैयो, आफादफोरा लुबैयो, दैदेनगिरिया लुबैयो, बे दोलोफोरनि सायाव दिनै बयबो मोखां नायनानै दङ, नोजोर होनानै दङ जे बिथांमोना बबेबा बिन्दुआव बुजाबुजिनि आधाराव खौसे आवगायलांनो हायो नामा, बा सावरायलायफिननो हायो नामा, आरो फिन सानफिननो थाखाय पुनर बिबेसना खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों। खौसे जागोन ना जाया, गोरोबलायगोन ना लाया, बा खौसे आवगायलांगोन ना लाङा, बे समनि खोथा, समनि बाथ्रा आरो दैदेनगिरि आरो हान्जाफोरनि सायाव निर्भर खालामगोन। खिन्थु जोंनियाव मोनसे आसा आरो मिजिंआ दङ जे खौसे आवगायलाङोब्ला, खौसे सावरायलायोबा माबा नङा माबा मोनसे फिथाइ थायगोन। दा बेखायनो आं खावलायबाय जे जोङो सिरियासलि, डेडिकेटेडलि जोङो हाबाफोरखौ मावनांगोन, सानलायनांगोन, जाहाथे खोथा बाथ्राफ्रा हारिया खैफोदाव फैनाय, हारिया धंस जानाय, समाजा गावस्रा गावस्रि जानाय आरो बेबायदि खोथा बाथ्राफ्रा जाहाथे ओंखारलाया, आरो जों संजम आरो सिरियासलि जाति जातीयताबादनि खोथाखौ साननानै 34 इयार्स आन्दोलननि उनाव एबसुनि आन्दोलन, बिएलटि आन्दोलन, एनडिपि आन्दोलन, 5000 शहीदनि बिनिमयाव मोननाय, जिनाहारि आरो मुंख्लंनि बिनिमयाव मोननाय, आरो नैबे जि ब्लाडशेड भायलेन्सनि बिनिमयाव दिनै जोङो जि मोनसे सान्तिखौ गायसनबाय, बे सान्तिनि गेजेरजों जोङो जाहाथे खौसेथियै आवगायलांनो हायो। खारन मोनसे आग्नेयागिरि, मोनसे बेयाव लाभा बेरफुनाय बायदि मोनसे थासारि जोंनियाव दङमोन। आरो जि थासारिया दुंहावनानै दिनै मुलुगाव, भारताव, आसामाव बर'फोरनि आन्दोलनखौ सोमोनांहोनानै बिथांमोना संबिधाननि आधाराव अधिकार होनो थाखाय बाध्य जादों। दिनै बियो गुसु जानो थाखाय टाइम नांगोन। आरो बेखायनो बेखौ लासैयै सुग्लाय होनानै हारि दानायनि, हारिनि सार्थनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन। आं बयखौबो खावलायबाय, जों रावबो दल, रावबो दोलोनि जोङो बिर'धि नङा, रावबो दोलोखौ जों हेंथा हिसाबै साना। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मेइन स्ट्रिमाव थानानै बयखौबो जों आपिल खालामदों। आरो बियो जातीय सार्थ, बिटिआरबासि रायजो राजानि सार्थ आरो सिख शेड्युलनि आत्म नियन्त्रणनि, सेल्फ डिटारमिनेसननि मजबुत आरो रैखाथिनि सार्थआवसो बे आपिला। गोजोन्थों। दा बे खोथाफोरा जेरैबायदि बुंलायलायनाय जादों बा ओंखारलायनाय जादों, बेफोर खोथा बाथ्राफोरखौ जोङो बुङालाबासिनो खौसेथिखौ जोङो गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो, बुजाबुजिखौ जों गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो, आरो सोरनि गोसो गोरबोआव बेसेबां हारि आरो समाज आरो ओनसोलनि फारसे जोंहा अनसायनाय, हास्थायनाय आरो बे डेडिकेसन बावसोमनाया दङ, बिनि सायावसो निर्भर खालामगोन। दा बेखायनो क्षमता, सिफ आरो जिखिनि खोथाफोरा दा ओंखारलायदों, बेफोरखौ जोङो मोनसे लेभेलाव दोनथ'नानै गिबियावनो जोङो जोंनि अस्तित्व रैखानि थाखाय, जोंनि माहारिबादखौ जोङो गोजौआव लांनो थाखाय, आरो राजनितिक भाबै, संबिधानिक भाबै जि मोनसे आत्मनियन्त्रण, जि सेल्फ डिटारमिनेसननि जि मोनसे एरेन्जमेन्ट बिटिसि बिटिआर मोनबाय, बेखौ दैदेनलांनांगौनि थाखाय बबे बिन्दुआव, बबे सुत्रनि गेजेरजों, बबे मेकानिजमनि गेजेरजों जों आवगायलांनो हायो, बेखौ जोङो फार्स्ट प्रायरिटि होनानै रायलायोबा बेयाव सलुसना फैगोन। खिन्थु बेयाव जुदि बै खोथाफोरा फैलायोबा, बिटिसिआव, बिटिआरआव बे खोथाफोरा फैलायलायोबा मालाबाबो बेयाव सावरायनायनि परिबेसा बिल्डआप जानाय नङा, सावरायनायनि पर्याया फैनाय नङा। आरो बेफोरखौ जोङो हास्थायनायनिख्रुइ हास्थायैयासो साबसिन बेबायदि खोथा बाथ्राफ्रा नुजागोन। बेखायनो आङो खावलायदों, जों संजम जानांगोन, खोथा बाथ्रा बाहायनायफ्राव जोङो मोनसे रेस्ट्रिक्सन जोङो मानिलायनांगोन।
आरो बयबो रायजो राजाया लुबैयो, दल संगठना लुबैयो, हारिया लुबैयो, दैदेनगिरि हान्जाफोरनि सायाव मोखाङाव नायनानै दङ जे बिथांमोननि भबिष्यत परिकल्पना नितिया मा। गासिबो दोलोआ गावबा गाव निति आदर्श थायो, गावबा गाव दोलोनि गेजेराव निति आदर्शनि आधाराव खामानि मावगोन। रावनिबो निति आदर्शखौ जोङो कम्पालसनाव बाध्यतायाव दोननानै जोङो खामानि मावहोनो हाया। बिथांमोनानो साननांगोन, बिथांमोनानो सिन्ता खालामनांगोन आरो आवगायबोनांगोन। दा बेखायनो जोङो रावनिबो इन्डिपेन्डेन्स आरो लिबार्टिखौ जों हस्तक्षेप इन्टारभेनसन दुलाराय बर' फरायसा आफादा खालामनो नागिराखै। जोङो खावलायनोल' हायो। जोङो गोनांथिब्ला गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै जों ज' सावरायनो हायो आरो बियो बास्तब मुखिब्ला बयबो आवगायबोयोब्ला बिनि समाधाना निस्सय ओंखारगोन। आं बेखौ जेब्लायबो आसाबादि आरो बयबो आसा आरो मिजिंजों जिहेतु जों थांनानै थायो, बिनि फिथाइया थायगोन होननानै जोङो मिजिंथियो। गोजोन्थों। बिजेपिआ काउन्सिलाव सरकार थायोब्ला बर' माहारिनि बे गावबा गाव दोलोनि बाथ्रा, दोलोनि आदर्श आरो नितिनि बाथ्रा। सोर दोलोआ माबायदि निति आदर्श लानानै आवगायगोन, सोरखौ बबे जायगायाव माबायदि दैदेनगिरि हिसाबै दोनगोन, बे बिथांमोननि बाथ्रा। दिनैनि जोंनि रिलेभेन्सिया बेनो जे आन्दलननि बिनिमयाव जोनोम मोननाय आनसलिक रिजनेल पार्टिफ्रा खौसेयै बुजाबुजिनि आधाराव आवगायनो हायो नामा, बेखौ लानानै एबसुआ सावरायदोंमोन। मोननै आफादा, मोननै दोलोआबो सावरायदोंमोन गावबा गावनि लेभेलाव आरो सावरायनाया जादोंमोन। हाग्रामा महिलारिजोंबो सावरायदों, मानगोनां प्रमद बर' बिथांजोंबो सावरायदों आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनजोंबो सावरायदों। सावरायनायनि उनाव परिबेसा नस्थ' जादोंमोन। बे परिबेसखौ दाफिननो हायो नामा, बर' माहारियारि आफाद गौथुमफ्रा ज' जाफिनदों 13 आरो 14 तारिखआव आरो जोङो आपिल खालामदों। आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बुंदों जे खौसेखौ आंबो लुबैयो, प्रमद बर' बिथाङा बुंदों जे खौसेखौ जोंबो लुबैयो आरो लुबैयोब्ला ज' ज' आवगायलांनायाव माने मा बादा दङ, बे खोथाया दिनैनि मस्ट प्रायरिटि आरो रिलेभेन्ट मेटार। आरो बे लेभेलाव राष्ट्रीय दलफोर जायफोर दङ, बिजेपिआनो जा कंग्रेसआनो जा, जिखिनि दल दङ, बिथांमोना मोनसे फिसा फिसा काउन्सिलखौ, जि आन्दलननि बिनिमयाव दाजानाय जि काउन्सिल, बेखौ आवगायलांनायाव जेब्लायबो मदद, हेफाजाब, आशीर्बाद होनांगौ। आंनि खोथाया बे, गोदोबो सोरबाया लोगो जानानै सरकार सालायदों, दिनैबो सरकार सालायदों लोगो जानानै, इयुनावबो लोगो जानानै सरकार सालायगोन। खिन्थु मेन ब्रिडिलखौ जुदि आन्दलननि बे लामायाव फैनाय दल संगठनखौ दैदेनबोनाय दिनै हानजायाव नेतृत्व होनाय लिडारशिपआ जुदि नेतृत्व होनानै हाबा मावलांनो हायोब्ला बे जोंनि ओनसोलनि थाखाय बयनिबो थाखाय मोजां। जों बेखौसो बुंबाय थादों। गोजोन्थों।